हेल' लोगोफोर दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव जों दिनै रासियानि माखासे खोथाफोरखौ मिथिनो लागोन कि रासियायाव मा दं मा गैया बेफोर माखासे खोथाफोरखौ आं दिनै नोंसिनो बर'आव मोजां बुजायनानै खिन्थागोन कि रासियायाव मा दं मा गैया बेफोर माखासे मोनथिफोरखौ नोंसोरो बे भिडिअ'खौ नायोबा नोंसोरो आरामसे मोनथिनानै लानो मोनगोन थ' दानि आं जागायदिनि फार्स्टआवनो मा होनो रासियाखौ मा होननानै मिथियो रासियानि फुल नेमा मा रासियान फेडारेसन आरो रासियानि केपिटेलनि मुङा मा होनदों रासियानि केपिटेलनि मुङा जादों मस्क' आरो बे मस्क'आवनो माने बयनो दुनियानि वर्ल्डनि बयनिख्रुइबो माहाजोनसिन मानसिफ्रा बे मस्क' होननाय सिटियावनो थायो आरो बे मस्क' होननाय सिटिया बहुत फेमास आरो बे रासियानिनो बयनिख्रुइबो देरसिन सिटिया बे मस्क'आनो आरो रासियायाव मा रासियायाव हौवाफोरनिफ्राय हिन्जावफोरनि पपुलेसनासो बांसिन आरोना बेबो मोनसे फेक्ट ओमफ्राय मा रासियायावनो माने सानसेयावनो रासियायाव सानफ्रामबो 60 लाख मानसिफ्रा मेट्र'जों थांलाय फैलाय खालामबाय थायो आरोना माने 60 लाख मानसिफ्रा सानफ्रामबो मेट्र'जों थांलाय फैलाय गाखोलाय थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो बेयो मोनसे रिपर्ट मोनदों कि रासियानो वर्ल्डनि थार्ड मस्ट बिजि मेट्र' होननानै माने मेट्र' सालायनायनि मेट्र' बाहायनायनि गेजेराव वर्ल्डनि गेजेराव रासियानो थार्ड मोनदों आरोना मस्ट बाहायनायाव बिजियाव ओमफ्राय बेनियाव मा होनदों रासियानो बयनिख्रुइबो देरसिन कान्ट्रि आरोना बे वर्ल्डआव माने रासियानि एरिया बा कान्ट्रिनि बे बाउन्डारियानो बुहुमाव बयनिफ्रायबो देरसिन आरो बे रासियाखौ कम्पेयार खालामोबा इन्डियानिफ्राय बियो 5 टाइम माने 5 गुना देरसिन बे इन्डियानिफ्राय 5 गुना देरसिनबाबो सानदो बिसिनि रासियानि टटेल पपुलेसना बेसेबांनो 14.41 क्ररल' माने हमना लादो कि ओरैबायदि फुरा वर्ल्डनि देरसिन कान्ट्रि बियो थेवबो इन्डियानिफ्राय सानदो होमबा पपुलेसना बेसेबां खम होमबा हमना लादो ओमफ्राय मोनसेबाव मा रासियायाव मा दंनो रासियायाव मोनसे कान्ट्रियावनो बिनि रासियानि टाइम जन 11 माने 11टा डिफारेन्ट टाइम जन दं आरोना माने रासियायाव मोनसे कान्ट्रियावनो 11टा डिफारेन्ट टाइम दं टाइमा माने जन दं आलदा आलदा मोनसे जायगानि टाइमा आलदा आलदा आरोना ओमफ्राय रासियायाव मा दंबावनो रासियाया दुनिया वर्ल्डआवनो माने बयनिफ्रायबो बांसिन कान्ट्रिजों बर्डार शेयार खालामनाय कान्ट्रिनि मुङा मा होनदों बेबो रासियानो बे रासियाया 14टा कान्ट्रिजों गावनि बर्डारखौ शेयार खालामो बे 14टा कान्ट्रिफोरनि मुङानो जादों नरवे चाइना फिनलेण्ड इस्ट'निया लाटभिया लिथुनिया पोलेण्ड बेलारुस इउक्रेन जर्जिया आजारबाइजान काजाखस्तान मंग'लिया आरो नर्थ करिया बेफोर कान्ट्रिजों बे रासियाया गावनि बर्डारखौ शेयार खालामो आरोना बे रासियानि अफिसियेल लेंगुवेजआ मा होनदों बा गावसिनि नेशनेल लेंगुवेजआ बे जादों रासियान बिसिनि अफिसियेल लेंगुवेजआ रासियान ओमफ्राय आरो दस्रा माने 35टा मा होनो अफिसियेल लेंगुवेज आलदा आलदा दंबावो बाट गावसिनि मेन नेशनेल लेंगुवेजआ मा बिसिना रासियान आरोना ओमफ्राय बेनि अनगायैबो आरो 10टा माने फिसा रावफोरखौ आलादा मानसिफ्रा माने गावबा गावनि माने रावफोरखौ आरो रासियायाव रायलायबावो आरोना ओमफ्राय रासियायाव जौ बाहायनाया बा जौ लोंनाया वर्ल्डआव फर्थ हाइएस्ट माने फर्थ लिस्टआव दं कि रासिया बयनिफ्राय बांसिन जौ बाहायनाया फर्थ लिस्टआव दं आरोना वर्ल्डआवनो ओमफ्राय मा होनदों कि रासियायावनो बयनिफ्रायबो बांसिन निउक्लियार वेपन्स दं आरोना बे वर्ल्डआवनो फुरा वर्ल्डनि गेजेरावनो रासियायानो बयनिफ्रायबो निउक्लियार वेपन्सआ बयनिफ्रायबो बांसिन दङ बिसिनाव रिपर्टनि बायदिब्ला 9,500निबो बांसिन निउक्लियार वेपन्स दं आरोना रासियायाव आरो बिसिनि वेपन्सआ ओरैबायदि पावारफुलखा आरोना आरोबाव मा रासियानो मा बे वर्ल्डनि गेजेराव माने बे फुरा दुनियायाव बयनिफ्रायबो बांसिन बे सिलाइ बारुद बा वेपन्सखौ जाय एक्सपर्ट खालामो बा दस्रा कान्ट्रिनो फानो बेफोरनि गेजेराव बे फुरा रासियाया सेकेन्ड लिस्ट आरोना बे रासिया फुरा ग्ल'बावनो फुरा कान्ट्रिनो माने जाय वेपन्सफोरखौ एक्सपर्ट खालामनायाव बियो सेकेन्ड पजिशनाव दं रासिया आरो बे खोथाखौ बयबो मिन्थिना ला कि जोंहा इन्डियाजों आरो रासियाजोंनि रिलेसनशिपआ बा जोंनि कान्ट्रिजों कान्ट्रिनि रिलेसनशिपआ बहुत मोजां बहुत सिगांनिफ्रायनो बहुत मोजां दिनैसिम जोंनि इन्डियाजों आरो बा रासियाजों रिलेसनशिप जानाया 73 इयार्स जाबाय आरो बे 73 इयार्सआव जों रासियाजों आरो इन्डियाजोंनि जोंनि रिलेसना बहुत मोजाङैनो सोलिबोगासिनो आरो 1975आव जेरै इन्डियाया फार्स्ट सेटेलाइट लन्च खालामदोंमोन ना बे सेटेलाइटनि नामा जादों आर्याबाद आरो बे सेटेलाइटखौ लन्च खालामनायावबो मा जोंनो रासियाया अनेक बुस्थुफोरखौ हेल्प होदोंमोन आरो मा सेटेलाइट बानायनायाव मा नांगौ मा नाङा बेफोरखौ गासिखौबो रासियानि हेल्पनिफ्रायसो जोंनि इन्डिया फार्स्ट सेटेलाइटखौ 1975आव लन्च खालामनो हादोंमोन
बे साक्सेसफुल जादोंमोन आरो रासियानि हेल्प मोननायनि थाखाय। आरो बेनि उनावनो मा वार्ल्डआव फुरा दुनियावनो बयनिफ्रायबो फार्स्ट सेटेलाइटखौ लन्च खालामनाय कान्ट्रिनि मुङानो जादों बेबो मा रासियानो। बे रासियानो फुरा सेटेलाइटखौ फुरा ग्लबावनो बयनिफ्रायबो बांसिन बा बयनिफ्रायबो गिबिसिन बे सेटेलाइटखौ बियो दोनहरग्रोनो हादोंमोन। बेखौ दोनहरनायनि डेटआनो जादों 4 अक्ट'बर 1957। बे टाइमाव बे ओइदिनखालि बिसोरो रासिया फुरा दुनियाखौनो फुरा आन्दायहोदोंमोन आरोनाखि फुरा सेटेलाइटखौ फुरा लन्च खालामनो हानानै साक्सेसफुल खालामनो हानानै। आरो बे सेटेलाइटनि नामखौ मा होनदों स्पुटनिक होननानै मिथिनाय जायो। बिनि नामखौ आं नोंसोरनो स्क्रिनाव लिरनानै होगोन बा नोंसोर नायबानो जाबाय गुगोलाव सार्च खालामनानै। ओमफ्राय बे स्पुटनिक होननायनि बिनि अजना बेसेबां मोनदों 83.5 केजि मोननो बियो। आरो बेखौ जोंनि हानिफ्राय 900 किल'मिटार गोजौआव माने फुरा गोजौआव बेखौ दोननाय जादों आरो 900 किल'मिटार गोजौआव बेखौ सेटेलाइटखौ इसां गोजौसिम माने लन्च खालामनाय जादोंमोन। आरो बे दुनियानिनो बा बे बुहुमनि बयनिफ्रायबो गिबिसिन माने स्पेसआव बा बे फुरा अख्राङाव सिनेमा बानायबा मुभि बानायनायनि सिनेमानि मुङा मा होनदों बेनि मुङा जादों दा चेलेन्ज। आरो बे चेलेन्जखौबो रासियानि मानसिफ्रानो गिबिसिन मुभि खालामदोंमोन आरोना फुरा बे स्पेसआव। आरो बेयाव बिसोरो 12 डेज माने 12 दिन बिसोरो बे स्पेसआव थानानै बे मुभिखौ बानायदोंमोन। आरो दानिया बेनो ओमफ्राय आरो मा होनदों रासियानि बे जा बर्डार बा रासियानि जा एरिया बिसोरो गासिबो जायखिया रासिया माने 60%आनो रासियानिया फरेस्ट एरियासो माने फुरा हाग्राबारि जंगल एरिया आरोना। ओमफ्राय मोनसे लास्टआव मा दंबावो होनदों जेरै जों बर' जाथिफ्राव जोबोद जेरै अनेक सिगांनिफ्रायनो जेरै बे माबा दंना मा होनदों बिसास खाथिलाबायनाय अन्ध बिसास बा जेरै खोमसि फोथायनाय दंना बे खोमसि फोथायनायाथ' जोंनि बर' जाथियावथ' अनेक फोथायनाय दंना। आरो थिग बेबायदिनो मा कि रासियाया ओरैबायदि इडुकेटेड कान्ट्रिबाबो ओरैबायदि गोरों गोनां कान्ट्रिबाबो रासियाव अनेक सिगांनिफ्रायनो ओरैबायदि खोमसि फोथायोना बे खोमसि फोथायनाया रासियाव दिनैसिम दं आरो। बेनि थाखाय बिसोरनाबो कान्ट्रियाव बे रासियाव बे खोमसि फोथायनायनि थाखाय दिनैसिम बिसोरनाबो ल' गैया रुल्स एन्ड रेगुलेसनखौ बिसोरना दाबो आयेन बानायनाय गैया। आरो बे खोमसि फोथायनायनि थाखायनो रासियाव माने दिनैसिम बा दाबो अनेक मानसि थैबाय थायो होननानै बिसोर माने रिपर्ट होदों आरोना बे रासियान कान्ट्रिनि मानसिफोरा बा गभमेन्टआ। बेबो बिसोरनि थाखाय अनेक गाज्रि आरोना कि एफा गोरों गोरा गोनांबाबो बिदिखौ खोनानानै बिसोरो बोरैबा मोनोना बिदि खोथा बिदि बिसास खाथियो मायो होननानै। थ' दानिया आं आसा खालामो कि आंनि भिडिअ बानायनाया बिसिबांनो एसेयावनो जोब्बाय कि आं आसा खालामो कि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा एसेबाबो बुजिदोंबा आंनि भिडिअखौ शेयार खालाम बा साबस्क्राइब खालाम। आं आंनि भिडिअखौ लासै लासै इमप्रुभ खालामबाय थानो नाजागोन। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ।